खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 6 आगस्ट 2025 मायथाइ एबा 20 सावन दान 1432 मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोनहा भिडिअ'खौ नायना मोजां मोनगोन। मेष राशि। दिनै नोंथांनि गाव सनमान आरो थिरांथा लानो हानाय गोहोआ गोजौ थाखोआव थागोन। खामानिनि जायगायाव गोदान खाबुफोर सोमजिनो हागौ। नोंथाङा मोनसे गोनांथार मावथांखियाव जाफुंसार जानो हागोन। नखरारि आबहावाया गोरोबलायनाय थागोन। गथ'फोरजों सम हगारनाया नोंथांनि गोसोआव खुसि लाबोगोन। बेयो रां थिसननायनि थाखाय मोनसे मोजां सान। गोसोआरि समानथि लाखि आरो आबेगनि सायाव बिथा खालामनानै जेबो थिरांथा दाला। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबआ जादों सिन्दुर गाब। वृषभ राशि। दिनैनि साना गोसो हमथानानै खामानि मावनायनि सान। नाङै आर्गुमेन्ट्सफोरखौ एराय। गावारि सोमोन्दोआव रोखाथि लाखि। रांखान्थिनि सायाव एसे सांग्रां जानाया गोनांथार। नोंनि पार्टनारजों सानस्रियारि गोरोबलायै जानो हागौ। गोसोआरि नारसिनथायनिफ्राय बारग'नो थाखाय यगा आरो ध्यान खालाम। सासे गोजाम लोगोजों मोनसे गोसोआरि सावरायनाया जाथावना, जाय नोंथांखौ सुखु होगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबआ जादों रेजें निला गाब। मिथुन राशि। दिनै नोंथांनि सोरजिथाया थिखिनियाव थागोन। गोदान बिथांखिफोर जागायजेननो थाखाय बेयो मोनसे मोजां सान। नोंथांनि साख्रियाव मासि जौगानायनि जाथावना दं। नोंथाङा फालांगियाव मुलाम्फा मोनगोन। खुसिया नोंथांनि जुलि जानाय जिउआव थागोन। मोजां मोनलायनायनि सोमोन्दोआव गोसोआरि खाथिया बांगोन। मोनसे थाबथानाय खामानिया आबुं जानो हागौ। नोंथाङा नोंथांनि फिसाफोरनिफ्राय खुसि मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबआ जादों फान्थाव गाब। कर्क राशि। आथिखालाव राङारि मुलाम्फानि गोख्रों आसा दं। नखरारि सोमोन्दोआव गोदैया थागोन। नोंथाङा सासे बाहागिनिफ्राय मोजां खौरां मोननो हागौ। नोंथाङा खामानिनि जायगायाव लोगोफोरनिफ्राय मदद मोनगोन। धोरोमारि दावबायनायनि खाबु दं। नोंथाङा नोंथांनि गथ'फोरनि दावगानायनि थाखाय गोजोननाय मोनगोन। बेलासिसिम सासे गोजाम लोगोखौ लोगो हमनाया जाथावना। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबआ जादों दावरायनि गांनि गाब। सिंह राशि। दिनै नोंथांनि दैदेननाय रोंग'थिखौ बाख्नायनाय जागोन। खामानि मावथायाव नोंथाङा गोदान बिबानफोर मोननो हागौ। सम्पथिजों सोमोन्दो गोनां आयदाफोराव जाफुंसारनाया फैनो हागौ। नखरनि जेंनाफोरखौ बुजिनायजों सामलाय। नोंथाङा नोंथांनि खुदियानि सोलोंथाय एबा जिउ राहानि सोमोन्दै मोजां खौरां मोनगोन। रमान्टिक सोमोन्दोआव दिदोमथि फैगोन। सावस्रियाबो मोजां थागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबआ जादों खमला गाब। कन्या राशि। समखौ मोजाङै बाहायनो थाखाय दिनैनि साना मुलाम्फा गोनां जागोन। नोंथाङा मोनसे गिदिर बिथांखियाव खामानि मावनो जागायनो हागोन। साख्रि मावग्रा सुबुंफोरा दावगानायनि नेरसोन मोनगोन। नखराव खुसि फैगोन। नोंथाङा माखासे गोजाम दाहारफोरनिफ्राय रेहाय मोननो हागौ। हाबा जानाय जिउआव गोरोबलायनाय फैगोन। समाजारि मुंदांखाया बांगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबआ जादों मेरुन गाब। तुला राशि। दिनैनि साना नोंनि थाखाय एसे मुखुब जानो हागौ। नोंथाङा खेबसेयैनो गोबां बिबानफोरखौ मावफुंनांनो हागौ। सोमोन्दोआव समानथि लाखि। नोंथाङा फालांगियाव मुलाम्फा जागोन, नाथाय बादायलायनायजों मोगा-मोगि जानांनो हागौ। आबेगनि सायाव बिथा खालामनानै जेबो थिरांथा दाला। बैसोगोराफोरनिफ्राय लामा दिन्थिनाया मुलाम्फा गोनां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबआ जादों क्रिम गाब।
वृश्चिक राशि। दिनै नोंथाङा खाफालनिफ्राय आबुं हेफाजाब मोनगोन। नखराव मोनसे गोजोन आबहावा थागोन। सम्पथिजों सोमोन्दो थानाय नांलायनाया सुस्रांजानो हागौ। फालांगियारि दावबायनाया मुलाम्फा गोनां जागोन। गोसोआरि सुखुआ देरहागोन। नोंथाङा नोंथांनि लोगोरिनि मदद मोनगोन। नोंथांनि गथ'फोरनि जिउ राहानि सोमोन्दै गोदान बिथांखिफोर बानायनाय जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबआ जादों सिलरनि गाब। धनु राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय दावगानायनि सान जागोन। नोंथाङा खामानियाव गोदान बिबानफोर मोननो हागौ। आयनि फुंखाफोरा बांगोन। मोनसे बादायलायनायाव जाफुंसारनायनि जाथावना थायो। नखरारि जिउआ गोजोनथाव जागोन। नोंथाङा लोगोफोरनिफ्राय मुलाम्फा जागोन। सावस्रिखौ लानानै सांग्रां जा आरो नारसिननायनिफ्राय गोजानाव था। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोमो गाब। मकर राशि। दिनै नोंथाङा नोंथांनि मावनायफोरनि आबुं मुलाम्फाखौ मोनगोन। हास्थायनाय फिथाइ मोननो हानाया नोंथांनि फोथायथिखौ बांहोगोन। नोंथाङा मोनसे गोथार हाबाफारियाव बाहागो लानो खाबु मोनगोन। आद्रा थानाय खामानिफोराव दावगानाय जागोन। रांखान्थियारि थासारिया गोख्रों जागोन। रां थिसननाया मुलाम्फा गोनां जागोन। नखरारि जिउआव गोरोबलायनाया सोलिगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। कुम्भ राशि। दिनै नोंथांनि लुबैनाया आध्यात्मिकनि फारसे जागोन। बेयो गावखौ रिफिनायनि सम। मोनसे गोदान फालांगिनि थाखाय मोनसे बिथांखि बानायनो हागौ। नोंथाङा नोंथांनि गथ'फोरनि दावगानायाव गोजोनगोन। रांखान्थियारि नोजोरजों बेयो मोनसे मुलाम्फा गोनां सान। सावस्रिया सरासनस्रा थागोन। नोंथाङा नोंथांनि मोनदांथिफोरजों गुबुनफोरखौ थुलुंगा होगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबआ जादों गुफुर गाब। मीन राशि। दिनै नोंथांनि अनसायनाया बांगोन। नोंथाङा सोरजिलु नाजानायाव जाफुंसार जानो हागोन। नोंथांनि जिउ राहायाव मोनसे गोदान महरबो फैनो हागौ। नखरारि आबहावाया हेफाजाब होगोन। गोसोआरि महरै नोंथाङा गोजोनखौ मोनदांगोन। मोजां मोनलायनायनि सोमोन्दोआव बुजिनाया जौगागोन। गोबाव जानाय बिथांखिया दा गोख्रैथि मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। अब्ला दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। नोंथांमोनहा जुदि सानफ्रोमबो फुंबिलि समाव बेबादिनो फानजामुथि नायनानै मोजां मोनोब्ला सानफ्रोमबोनि फानजामुथिनि आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअ'खौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।